भिडिअ'आव नुनाय एयारप्लेनआ चाइनानि 1700 फुट गोजौसिन बिल्डिंआव सौग्रावनानै फिसा एयारप्लेनआ क्रास जादों। चाइनानि गिदिरसिन नोगोरमायाव बेइजिंनि बयनिख्रुइबो गोजौसिन बिल्डिंआव फिसा बिरखं दिङानि जाब्रबथायाव गंसे बिरखं दिङाया थुख्रा-थुख्रा जादों। गोजौसिन बिल्डिंआव बिरखं दिङा सौग्रावनानै गंनै खोरखि बायनानै बिरखं दिङाया बायफ्लेदों आरो बिल्डिंनि गाहाय बाहागोआव उखुन्दै खुनायखौ नुनो मोन्दों। मिडिया रिपर्टनि बादिब्ला पाइलटआ 30 मिनिट सिगां एयारपर्टनिफ्राय हारसिङै बिरदोंमोन। बिरखं दिङानि जाब्रबथायाव पाइलटआ थैयो आरो सा 13 सुबुंनि जखम जादों। जखम जानाय सुबुंफ्रा बिल्डिंनि सिङाव दंमोन ना बिल्डिं बायना बेसादफोरजों नाख्रेबजादोंमोन दाबो रोखा जायाखै, नाथाय बिबुंथियाव बुंनाय जादों दि बिसोरखौ फाहामथाय होगासिनो दं। चाइनिज खुंथायगिरिफोरा सनिबारखालि बुंदों दि मैया बेइजिंनि मोनसे बिल्डिंआव गंसे फिसा बिरखं दिङानि जाब्रबथायाव पाइलटनि जिउ खहा आरो गुबुन 13 साखौ जखम खालामदों। शाओआंनि जिल्लायारि खुंथायगिरिफ्रा बुंदों दि मोनसे सा-2 जिरायग्रा लाइट स्पट एयारक्राफ्टआ सुक्रुबार साननि बेलासि 5:55 रिंगायाव ईस्ट रिं रडनि खाथियाव थानाय मोनसे गोजौ थारजों सौग्रावदोंमोन आरो खहा जादोंमोन। जाथायाव जिउ गोमानाय पाइलटनि मुंखौ दासिम फोरमायनाय जायाखै, जायखौ खुंथायगिरिफ्रा बिरखं दिङायाव थानाय पाइलट होन्नानैल' बुंदों। बिरखं दिङानि लामा नायगिरि फ्लाइट ट्रेडार 24 आ सुक्रुबारखालि बुंदों दि बे बिरखं दिङानि स्टिक टावाराव सौग्रावदोंमोन, जायखौ चाइना जुन होन्नानैबो मिथिनाय जायो। बे टावारा 1700 फुट गोजौ आरो बेयो मोनसे गिदिर रिं रडनि सानजा ओनसोलनि थारफोरनि गेजेराव दं। 108 थालानि स्टिक टावारा बेइजिं नोगोरमानि बयनिबो जौसिनथार बिल्डिं। बेयावनो फिसा एयारप्लेनआ सौग्रावदोंमोन।